Sarang, Emi. Emi sarang. गेजेराव आं नोंसिनि गेजेराव फासिना थाबाय आं बरसा नों जौ लोंदों मानो नांगौ नोंलाय रायलायखांबाय सोरांजों आं हरलाना आं नाम्बारखौबो डिलिट खालामबायना अरे वाह गोसोनिफ्रायलाय फनावल' खालामना मा जानो आंनो एसे सम नांगौ बेखौ नों बावनोनो हाबा बेजों थांफिन मानो आंबो लोंनायनि आच्छा एसे लोंना दुखुफोरा खारो खोमा गोसो गावबागाव बेखायनोथ' आं बे ग्लासखौ लोङा बे बथलखौल' लोंगोन आङो जौनि निसायालायनो बिराद डेन्जारेस बेखायनो आंबो एसे नायनो थानि र' लोंमारबायबो मा जाबावगोनलै दाना मानसिया फैयाबानो जाबाय एमे एमो बदला बायबाय माथो गोथाव मोनदों जौआ लोंबावनो ना अरे बा सोरां बहा दंमोन नोंलाय अह सिमां आं खिन्थानो नागिरखादोंमोन नोंनो माला थांगोन ओमफ्राय बे मानसिया बांद्राय रायलायगा जुरि दे जागोन आब' आलासिया गोमागासिनो सोरां हेल' इउरि सिमां आं नोंनो दा दसे उनाव फन हरफिनगोन दे मानो बिदि जालांखो नोंलाय सोरां गोसोखौ हमथाया मानो बिदि जौ लोंबाय थानानै मा गासैबो थिग जागोन ना जाया सोरां नोंनि आंगोआबो सोरबा नोंनिफ्राय गोजान जाबा बुजिगोन नों जुरि आब' उन्दुबाय लासै रायलाय आब' मानोथो एसेबां जौ लोङो बेलाय एमिखौ सिनायोना नों बियो आब' एमिया ओं बियो बिनिनो बयफ्रेन्डमोन इयो बिदिसो ओमफ्राय नों मारै सिनायखो आब' बेखौ आं एमि आरो सोरांनि हाबायाव थांदोंमोन ना नाथाय हाबायासो जायासै आं नोंनो खिन्थादोंमोन ना दालायथो हौवा गोदान खारदों होननाया बेनोमोन आरो दाथ' एमिया गुबुनजोंसो हाबा जाबायना सेद ना आब' मालाय बिदिनो जानांगौबो दंमोन खोमा माथो होनबावनो आरो बेखायनोथ' जि जौ लोंसोयोदां मिस यू एमो आंखौ हमदांगोन दा सोरां गोलैगोन होनदों मिथिया नामा नों दे बाद दे सोरां मानो गोजानाव जादों नोंलाय आंनि खाथियाव बै सोरां नङा आं सोरां सोरां I miss you डिस्टार्बलै नों आंनि खाथियावनो थाबाय थादो सोरां एरि फैना आं सोरां नङा होनबायना बाद दे गुड नाइट बेयावनो दलर उन्दुनानै था सोरां अबेयाव दं नों आं मोनसे जायगायाव दं आदा मानोमोन आदा न'आव फैदो सोरां गोसोबा थांगोन आदा
माथो इसिबां हरदों आं मानो बिजि आं आदा एसे एमिनिखौबो हमाखै नों रावनिखौल' हमगोन आं न'आव फैदोसोना गुड नाइट आदा आं खर' साजोब्बाय मा एथ' साखोब्रा आंनालाय खर'आलाय मुलि जानांसिगोन खोमा गारि लाना फै दे सार जागोन एड्रेसखौ हरनि आं दे आयु बाबु हा मा जाखो बाबु आंखौ खर' सादोंलै आयं एसे हाबाब आयं हा खर'आलाय साखागोन गावहा बादा होबाबो मानियासै लोंबाय आरो लोंबाय मैया बारा जाथारदों नामालै आयं आं जेबो पात्ताखौनो मोनासै हाबाब आयं दा बुंसै नै आयं र' आं खर' सानायनि मुलि लायनि र' एसे लाल साहाबो फुदुंना लाबोनां एसे स्रां मोनथों नांलायला खोमालै आयं नाङा जायो नामाहाय आयं गाइखेर गोनां साहाबो बानायना लाबोलायदोंमोन आङो ओमफ्राय नै आयं नोंनि फैसाखौथ' आङो नानिनि हाबा बायबासो लासै लासै हरनोसै बाबु नोंसो जोंखौ जिबायदि मदद होबाय बाबु सोरबा आंगो बायदि मोनलायदोंहाय बाबु आंगोबो होनो आरो मालायबो खालामफिननो सानो ना आयं आंनो हरफिनाबाबो जायो मासे मोजां बाबु नोङो नै मासेबां साखो खर'आलाय आंना आयु बिराद बुरजा लोंथारदोंमोन नामा आंलाय न' लाल साहा लों लाल साहा लोंदो बिराद मोजां बानायदों दां नोंनि खर' सानाया दानोबा गायब जागोन नंमारगौ आरो माथो लोंनायनि र' होमबा मैयानि हरासो मोजांथारमोन माथो मा होननो सानदों नों मैयानि हरा बिराद मोजांमोन आरोलै मा होननो जादों बे आय' नों गोसोआव गैया नामा जानला मानला बुंनांखाया नोङो आंलाय सोरां जानो बादोंमोन आयौ आंलाय माथो जेबो गोसोआवनो गैया थगायथारदों नोङो मानो थगायनांगौ आंलाय नोंखौ दा लाल साहाजोंनो खुबैगोन आं नोंखौ खुबैखागोन आङो जेबो नङा बिदिसो होनबावदों नोङो माबे बुंफिनबा बुंफिन नों होननाया नङा आंना नङाबाथाय आं खुबैखागोन नोंखौ बुंखाबाय आङो आय' रागायाबो मा खालामनाय जादों बेलाय आंनि गोसो आदा मोजां नुदोंना आब'खौ मानो नङा जानो नंमारगौना सोरां नंगौथ' हाबायाव हले अमा बेदर जाफैगोन आं दे फैबानो जाबाय आंनियाथ' जाफुङासै नोंसिना जाफुंबानो जाबाय आंनि बायदिल' रावनाबो दाजाथों देलाय बुंलाय मा गिफ्ट नांगौ हाबायाव नोंनि गोसो बायदि लाबोबानो जाबाय ओमफ्राय सोरां आंखौ समायदोंना आंखौ सिमांनि हिन्जाव गोदान बायदि नुबायना आब'नि हाबायाव फैनांगोन हले दा दे जागोन मालाथो लांफैगोन नोंना हौवा गोदाना आंनि हाबायाव फैथारनांगोन हले लिंखानाय थाबाय दानो दे आब' नोंथ' आंखौ नागारलांनो बावथारला आं नोंखौ बेसेबा बुरजा मिस खालामखादों नंगौना गोमैया फुजा जालांबानो जाथारोमोन बर'सा बेवहाय
मा खालामबाय थाखो नोंलाय? ओरैनो जिरायदों आरो। ओमफ्राय नों जेरावबो थांनांगौ गैयाबा जोंहा मोनसे जायगायाव थांनांगौमोन। आरो अबे जायगायाव थांनांगौ जालायखो? आरो बाजाराव थांनांगौमोन। मा लायनांगौ? मैगंआनो गैया जेबो। मैगं नांगौमोन ना। आरो दिनै काजलगाव हाथाय ना। बेखायनो जोंहा बुरजा मैगं लाबोना दोनफैखानोसै। बेखौनो काजलगाव थांलायनांगौ ना? आरे बाबा हाथाय नालाय खम खमनि मोननो हागौ ना। ओस बुंनायफ्राबो। नालायथ' नङा। मानोथो जावले जावले थांबाय थानो। खेबसेनो लाबोना दोनफैखागोन आरो। जों सानैल'सो जाखायोना। देलै दे नोंजोंलाय बहा हानो। हानोबो नाङा आंजों। ओंखारहैद' आंबो ओंखारहैनोसै। दे बारा गोबाव थाया खिन्थु आं। दे आरो दसेनो लाबाय फैबाय माथो बेयावलाय। जोंथ' आलासि जानो थाङाना मैगंल'सो लायगोन। दे सार गारिया लांबायमोन। आयु बाबु सना ओंखाम जालांजागौमोन। नांथ'ला दे मालाबा जाफैगोन। आं जालांबा मोजां मोनगौमोन। नोंसाजोनि हाबाया फैगोन ना? हाबा बाबु सना नों फैयाबा आद्रा मोनलायगोनहाय। सिन्था जानाङा आयं आंलाय फैखागोन दा। थांसै ना सार? माथो? आरे र' सोरां जोंखौबो ससे लांफादो ना। नङाबा आइ थांबा जायाबा माथो ससे थांबा जागोन ना। नै बाबु हानानिमोनखौबो ससे काजलगावसिम लांफादो। जोङो ससेल'सो थांफाखागोन दा। दे फैद' सिलिमाम्बे। बर'सा मोजाङै हमथाखा हलेबा आं हले गलांबा मिन्थिखाया। देलै दे मोजां सालायखा हले। नों सिन्था दाजालै मोजां सालायगोन आङो नों गाखोल'। मोजाङानो होमबा। माथो होमबालाय। इयो अखासो हागोन नामा? जानोबा। अखा हाबाथाय सेसखासै जोंथ' साथाबो लाबोआखै। माथो जाखो आरो सिजाना थांगोन आरोलै। माखौबा गगा मोननो। दे मोजां सालाय। इयो माथो बर'सा जा बिरगा माथो मानसिफोरा। आया हाथाय नालाय दिनै। बेनोथ' जोंहा बारा गोबाव थालालै ने। मानोथो थाबाय थानांगौ सान्दुं गोसायावलाय। बेनोथ'। ओमफ्राय थोनाय जोंहा बे मनाखौ गारियाव दोनहैग्रोनोसै। आं बारा गोबाव थिखोबाय थानो बायो। लाबो होमबा आं लानो। नांलायला दे गारियाव दोनहैनोसै। मानोथो रिदिं रिदा लानानैलाय गिदिंबाय थानांगौ। दे मा नांबावगौ आरोलाय? आइया मेन जिनिसखौनो लायाखै दाबो। मा बेलाय? आइया हाथायाव फैना बेदर लायाबा बोरै जानो। बेदर लाहैनोसै ना। बिराद बेदर जासुलि माथो नों। माबायदि होनथारखायो। मा बेदर जागोन नोंलाय? आंना अमा बेदर जागोन आं। बर' जानानै आरो अमा बेदर जायाबा सोलियो सोरबा। दे थ'दो होमबालाय लायनोसै अमा। जोंहा 2 केजिसो लांखागोन दे। आयु सावनानैबो जागोन फाजाबो जागोन ओंख्रिबो जागोन। जालालै नोंजोंबो। बे फाग्ला बिदिजों जायो। दे लादो अमा बेदरा। इयो हाखु दाखु लाजायो सोरबा। एसे नायग्रोनांगोन ना बेदराबो मोजां गाज्रि थायोना। बाब जानायाव बाहायालै माथो नोंजों। आइसो माबायदि होनखाथारो। बै थिनायबावनि थिनाय। बैना मोजां जागोनदां बेदरा। दे लाबानो जाबाय माखौलाय। लाखागोन ना आंलाय। बैखौनो नायग्रोनोसैथ'। बेदरानो बेदरखा माथो। माथो दाबो लाखाहाब्रा बिसोरलाय। दा गालांनानैसो थांमारगौलां।
जागोन सामब्रामाबो आलुआबो। ओं आब' बेवहायनो लादिनि नामा? ओं बासनि र'। बाबायलां थानो। दे मा गसंबाय थाखो बासिद' आलुआ थाब जानायनि। आदा हाबायावलाय मानो गसंबाय थाखो? दे थाब बायद' माबार। ओं र'। बारा फिसा फिसाखौ दाला जिलि एसे रद' रद'खौ बासिखा। दे आब' जागोन। मालाथो जाबावगोनलै बाजारावनो फैफेरा आं खुनु दिन। दै मा एथ' गोबावलै? आइया हाथायाव फैबाय नालाय गोबाव जाखागोनथ' एसे। ओमफ्राय नोंहा नेनो बाबायबा थांग्रोदो ना। ओमफ्राय नोंखौलाय सोरथो नेबाय थानो थिनखो देनाय? दा माजोंथो थांनांगौ? जेबो नङा दे जों दा अट'जों थांगोन ना। ओं आदा नों थाङोबा थांग्रोबानो जाबाय। दे माबाय बायदो दसे नेबावनोसै आं। माथो होनबालाय? आयौ हाबाब हा अबेयावथो थांखो बिसोरलाय? माथो न'आवबो रावबोआनो गैया। फनबो हरदोंमोन आङो हा माथो फनबो हमासै। आया दिनै रबिबार नङा होनदा? अ बिसोरो काजलगावआव थांदों खोमा हाथायाव। दे जेयानो जादोला दिनै नेखाथारनोसां। दा बेसे गोबावजों फैयो। आंखौथ' खम गाज्रि मोनबाय बिसोरो। आंनिबो दाय जाहैबाय। हाबा आरो बिहामजोनाव निमाहा बियाबा थाङा आंबो। दे न' सिङावनो जिरायना थाहैथ'नोसां। आबाया न'नि साबिखौ मोनसे होखानायखायसो आंनो। हाबाब नङाबाथ' ओरैनो थांफिननांसिगौसोमोन आङो। आरिबा आलुआबो जि मोजांथार। बर'सा आं बेवहायनो लानोसै आलुखौ सामब्रामखौबो। दे लाबानो जाबाय। ओं नों चिकेन नांगोन हले दा। दे जागोन। दाबो जाया नामाब्रा? बर'सा मा मैगं लाबावनो दिनै जोंहा? नायलाबायनोसै बेखौनोथ'। आरो बाजाराव फैनो एफा हाखु दाखु जायो नामा सोरबा? बाद दे। नांलायनायखौल' सान्स लाखायो दा मानसियानो। जुरि एमि जुरि माला फैनो नोंलाय? आं दासो सफैदों। इयो नोंखौ दिनैसो नुथारबाय आङो। ओमफ्राय नोंनि फना मा जाया? एसेबां हरबाय थायो आङो गावनो। आंनि फना ना आं नाम्बारखौ सोलायदोंमोन बै आगोलनिखौ लायाखैमोन। आइसो बेखौनो आंहा मानो फनबो हमा हरफिनाबो बै मोनसेयावसो हरबाय थायो। दे एबार दा सोलायखासै नाम्बारा हरफिनदो आंनो। ओं नोंखौ लोगो मोनगोन सानाखैनोमोन आङो। ओमफ्राय गावहाथ' माबा आंखौ गोसोखौनो खाङादां बेखायनोथ' फनबो हरा मायाबो। दे बिदि नङा आं माने सोलाबथाराखैमोन दामानि। थ' जोंहा बै दिनै साहा दखानाव ओं मेथाइ जाहैग्रोनोसै थ'दो ओमफ्राय रायज्लायबाय थानोसै ना गरम गरम मेथाइ जानानै। ओं थ'दो। ओमफ्राय सोराङा नोंसोरजों बोरै? आरो बेनोथ'। लोगोखौ मोनबाय होनबाथाय रावखौबो नांखाला आरो मा जाबावगोन आरो बेजोंलाय। दाखालि लामायाव जौफेना दंमोन ओमफ्राय लामायाव गोदाव सोराव नुनायखाय लाबोदोंमोन आङो जेबो हुस गैयैखाय। मादि जालांस्राखो? ओमफ्राय नों बर'सानाव हरबा मा जायोमोन फनखौ? आं बेनाव हरनो लाजियोलै। इयो मानो? ओरैनो। ओमफ्राय गासिबो मोजाङै दङ ना एमि? मा बुंबावगोन आरो जुरि बिराद माबा माबि जालांबाय गेजेर ससेयाव। माब्लाबा मोजाङै रायलायनोसै दे। एमि न'आव थांसै खोमालै। ओं र' आङो नोंजों रायलायबाय थानो लुगैयो। ओं ना बिदि थाबाय थानो मोनबासोमोन जोंहा सानैजों। ओमफ्राय सोराङा नोंसिनाव जेबो दावरावथ' खालामाखैना? ओंहो खालामनायालाय खालामाखै एसे जौल' लोंदों आरो। मा होनबावगोन जौखौनो बादा होबाबो मानिला।
न'आव थांसै सोरांथ'दो दे आदा सोरां जोंनाव थ'दो दे सोरां नों जुरिमोननाव माला थांनाय अमा बेदर लाखो आदा गोथाव जाहैनोसै अमा लादोंमोन एसे रायलायलायबावा सोरां नों अमा मैथाखौ जाना जाया सोरां माथो आइनि फनखौबो हमा नोंलाय फना साइलेन्टआवसो दंमोन